हेलो आंनि फेसबुक इउजार्स लोगो नोंथांमोन दिनैनि टपिकआ जोबोद इम्पर्टेन्ट माने इम्पर्टेन्ट मानो होनबा दिनै जोङो गोबां खस्थ' खालामनायनि गेजेरजों गोबां मेहनत खालामनायनि गेजेरजों फाइनालि जोङो पेमेन्ट मोननायनि सम सफैयो अब्ला पेमेन्टआ जोंनि बेंक एकाउन्टआव हाबफैया जायो अब्ला नोंथांनि गोसोआ माबायदि मोनगोन फैसाखौ सोरनो नाङा दिनैनि दिनाव फैसा गोनांनोबो फैसाखौ नांगौ जायो अब्ला गैयैनो मानो नाङा जानो जि एसे एनै थाइसेनिफ्राय लानानै जोङो थाइसे थाखायाव 0 लागायबा बेसेबां क्रर जायो जेसेखिनि क्ररखौनो मोनथों अब्लाबो फैसाखौ नांबायानो थागौ स' लोगोफोर जोंनि थाखाय दा बे फैसाखौ जोङो मिन्थियो जे ओरैनो मोना फैसाया ओरैनो बिरनानै फैया माबा मोनसे खालामनांगोन अब्लासो जोङो फैसाखौ मोनगोन बेखौ बयबो मिन्थियो नाथाय माबा मोनसे खस्थ' खालामनो थाखाय फैसाखौ मोननो थाखाय खस्थ' खालामनानै जुदि खस्थ'नि फिथाइखौ मोनाब्ला खस्थ' खालामनानै जुदि फैसाखौ मोनाब्ला अब्ला नोंथांनि गोसोआ माबायदि जागोन रागा जोंगोन ना मिनिगोन ना दुखु जागोन ना टेनसन जागोन बा नोंथाङासो मिन्थियो जे नोंथांनि गोसोआव मा बेरखाङो स' लोगोफोर दानि टेक्न'लजि मुगायाव गोबाङानो अफलाइन खामानि मावनानै रांखौ खामायो गोबाङानो अनलाइनाव खामायो गोबाङानो बायदि बिजनेस मावनानै रांखौ खामायो साख्रि मावनानै रांखौ खामायो थिग बेबायदिनो दिनै टेक्न'लजि मुगायाव मोनसे अनलाइन सिस्टेमजों रां खामायनायनि प्लेटफर्माव जेरैहाय इउटिउब फेसबुक गुगोल्स बायदि रोखोमनि अनलाइननि थ्रुयै रांखौ खामायगासिनो गोबाङानो फेसबुक इउटिउब स' बिनियाव बांसिन पाब्लिकआ दा नाजागासिनो बिनिफ्राय आर्निं खालामनो आरो बिनि आर्निंआ जे बेसेबां नोंथाङा सानख'नो हानाय नङा बिनिफ्राय आनलिमिटेड रां मोनो बिनि थाखाय आनलिमिटेड रां मोननो थाखाय जोङो फिसानिफ्राय गिदिर जालांनो थाखाय जोङो एसे खस्थ' खालामबोयै जोङो आपग्रेड जाबोबाय थायो बिनिफ्राय जोङो एसे फेमास जायो गोबां फल'वार गेइन खालामो बा साबस्क्राइबार गेइन खालामो गोबां गिदिर लेभेलाव सौहैयो बिनिफ्राय गिदिर एमाउन्टखौ जोङो मोननो हायो स' जोङो गिदिर लेभेलसिम मोनफैनो थाखाय जोबोद खस्थ' खालामबोयो दा खस्थ' खालामै दा फाइनालि बेंक एकाउन्टआव जेब्ला फैसाया बुरजा जानानै हाबफैनाय सिस्टेम बा हाबफैनाय सम सौफैबाय अब्ला फैसाया जुदि नोंथांनाव हाबफैयालासिनो बेफोरबायदि फेल देखायो नायनो हागोन नोंथाङा $1148 बे फेल जादों आरो खनसे $497 बेबो फेल जादों $267 बेबो फेल जादों स' बेफोरबायदि फेल जानानै होयोब्ला नोंथाङा मा सानगोन नोंथाङाथ' आरो बिनिफ्राय फेल जादों होननानै नोंथाङाथ' बिराद टेनसन जागोन बायदि नोंथाङा खामानियाव ओरै जाया ओरै खालामनायावनो बे गरबरनिफ्राय गरबरसो जालांगासिनो थागोन स' लोगोफोर जोङो दा आंनि बे भिडिअनि बुंनायनि मटिभानो जाहैबाय नोंथाङा नोंथांनि बेंक एकाउन्टआव फैसाया हाबफैयाब्ला नोंथांनि फेसबुकआनो जा बा इउटिउबानो जा जिखुनु प्लेटफर्मनिफ्राय नोंथांनि बेंक एकाउन्टआव जुदि फैसाया हाबफैयाखैबा बेफोरबायदि फेल देखायदोंब्ला नोंथाङा सबसे सिगां नोंथाङा धैर्य लाखिनांगोन बेयाव नोंथाङा खरदर खामानिखौ मावब्रेनानै लानो नाङा जुदि नोंथाङा बिदि फेल जादों होननानै जानला मानला नोंथाङा आरो खामानिखौ बेले बेजे खालामनासो लानाय जागोन जेबो खालामनाङा नोंथाङा धैर्य ला दसे सानग्रो मानि थाखाय बिदि जाखो अके गोबाङानो जोबोद माने बिदि जाखो होननानै उल्थां फाल्थां खामानिखौ मावब्रेना लायो सानस' हायैयावसो बेबो सानस' हायैयावसो अभार स्मार्ट होना आं बेखौ बिथांमोना सानस' हायैयाव बेफोरबायदि खालामफ्लाङो आरोखि जुदि खालामफ्लांदों होननानै जे अभार स्मार्ट देखायदों होननानै बुंनांगौ बे नङा आं बेखौ बुजियो बारु नाथाय बियो सानस' हायैयावसो बिदि खालामफ्लाङो मानो होनबा इमान गिदिर एमाउन्ट माने बुंस'नो हाया दा मा खालामबा बोरै जागोन सानस'नो हाया समाव जेरैहाय साडेनलि जों माबा मोनसे एक्सिडेन्ट जाना होयो बा माबा मोनसे साडेनलि चमत्कार माने एकदम अद्भुत माबा मोनसे जोंनि सिगाङाव बेफोरबायदि फेस जाना होयो जों फेस खालामनो गोनां जाहैयो अब्ला जोङो सानस'नो हाया माबा मोनसे खालामनो रोंनाय बुस्थुखौबो जोङो एखमब्ला बेखौ बाहायनो रोङै जाहैयो थिग बेबायदिनो जोंहा सासे फंबाय जेरावनोखि दा जोबोद फेमास जाफुनाय फेसबुकआवनो जा इउटिउबावनो जा बिथांनि फेसबुकआव एसेखिनि डलार्स जानानै दंमोन जेरावनोखि आं मैया आंनि स्ट'रियावबो शेयार खालामदों रिल्स आङो शेयार खालामदों गोबाङानो आंखौ बुंदों कंग्रेचुलेसन्स बावहरदों आरो गोबाङानो आंनाव सोंहरदों बे रांखा नोंनि मानिफ्राय फेसबुक एकाउन्टआव नों एसेखिनि डलार मोनबाय एसेखिनि माबाबाय होननानै आंखौ जोबोद माने बाधाय हरदों कंग्रेचुलेसन्स बावहरदों नाथाय आं रावनोबो बेफोरबायदि जेबो रिप्लाइ हराखै मानो होनब्ला आङो नैबे भिडिअनि थ्रुयैसो आं नोंथांमोननो रिप्लाइखौ होगोन आरो बेखौबो खिन्थागोन बेयो मा प्रब्लेम जादोंमोन आरो बेफोरबायदि प्रब्लेम जादोंबा नोंथाङा मा खालामनांगौ जेरावनोखि नोंथांनि बेंक एकाउन्टआव फैसाया हाबफैयो अके मोनसे पइन्टखौ नोंथाङा गोसोआव लानांगोन दिनै जेरावनोखि नोंथाङा इन फिउचार उनाव जेब्ला नोंथाङा दाथ' 100-200 डलारल'सो नोंथाङा आर्निं जागासिनो उनाव जे $1000-2000 गाहाम जाहैगोन बे समाव बे प्रब्लेमा जाना होयोब्ला नोंथाङा जाहाथे बे प्रब्लेमखौ
सुटकियावनो नोंथाङा खामानिखौ माने प्रब्लेमखौ सल्भ खालामनो हानाय बायदि बे भिडिअनि गेजेरजों आं खिन्थागोन आरो बेफोरबायदि भिडिअ आं गेजेर गेजेर लाबोबाय थागोन। आरो लोगोफोर नोंथाङा मा खालामनांगोन दा बेफोरबायदि फेल जादोंब्ला गोबां गिदिर गिदिर सेलिब्रिटिसनि एकाउन्टआव बेफोरबायदि फेल जानानै देखायबाय थायो आरो बिथांमोना गरबर खालामनानै लायो गोबां हाजार हाजार डलारा बिथांमोननि एकाउन्टआव फैसाया हाबफैनो गोनाङा हाबफैयालासिनो फेल जानानै थायो। फेल जानायनि जाहोना रोखोम मोननै मोनथाम थायो। फार्स्टआवनो नोंथांनि बेंक एकाउन्ट बेंक डिटेल्सआव नोंथांनि उनार नेमा गोरोन्थि जानो हागौ बा नोंथांनाव फार्स्ट टाइम पेमेन्टआ हाबफैदों नाथाय सेकेन्ड थार्ड टाइमाव नोंथाङा पेमेन्टआ फेल जादों बेफोरबायदिबो प्रब्लेम जानो हागौ। नोंथाङा माबा मोनसे आपडेट खालामदों जानो हागौ, नोंथाङा माबा मोनसे कारेक्सन खालामदों जानो हागौ जायनि जाहोनाव बेफोरबायदि प्रब्लेमा जायो। जुदि फार्स्टनिफ्रायनो नोंथाङा एकाउन्टआव फैसाया हाबफैयाखै थाइसेबो नोंथाङा दासिमबो मोनाखै बे हल्ड जानानै दं बा फेल जानानै दङ अके अब्ला नोंथांनि पे आउट एकाउन्टआव माबा मोनसे गरबर जाना दं। माब्रै गरबर होनना बुङोब्ला नोंथांनि उनार नेम बा नोंथांनि पे आउट एकाउन्टनि उनार नेम बा टेक्स इनफरमेशन बा एकाउन्ट डिटेल्स बा सुइफ्ट कोड नोंथाङा मिस्टेक होदों बेफोरबायदिनि जाहोनाव नोंथांनि बेंक एकाउन्टआव फैसाया हाबफैयाबो जानो हागौ। नाथाय नोंथाङा दा मा खालामगोन बिदि फेल जादोंब्ला गोबां रिभिउ हरबाय फेसबुकनिफ्रायबो गोबां रिप्लाइ फैबाय नोंथांमोना नायनो हागोन बेसेबां माने खस्थ'नि गेजेरजों फेसबुकजों टिमजों रायलायनानै बेखौनो बुंहरदों जे आंनि पेमेन्टआ मानो फेल जाखो आं मा खालामनांगोन मा आपडेट फैदों नामा माबाफोर बेफोरबायदि गोबां फेसबुकनाव सोंहरबाय आरो फेसबुकनिफ्राय मा रिप्लाइआ बेनो फैदों ओरै थोरै खालामना ला ओरै थोरै माबानानै ला माने जानला मानला बेफोरबायदि माने रिपर्ट माने माबायदि रिपर्ट हरदोंमोन बा फेसबुकआ मा रिप्लाइ हरदों बेखौ बुजिस' हाला बुंस' हाला बिनिफ्राय उल्थां फुल्थां आरो आपडेटनिफ्राय आपडेट खालामसिगोन बेंक एकाउन्ट डिटेल्स सोलायसिगोन बेफोरबायदि गरबर जायो। दा आङो नोंथांनि प्रब्लेमखौ मा खालामनांगौ बेखौ आं खिन्थानोसै। फार्स्टआवनो बेफोरबायदि मिस्टेक जादोंब्ला फेल जादोंब्ला एकाउन्टआव फैसाया हाबफैयाखैब्ला फार्स्टआवनो नोंथाङा बिनि सायाव रिसार्च खालामग्रोनांगोन। नोंथाङा जेबो एक्टिभिटि खालामथ'नाङा आरो भुलावबो एकाउन्ट नाम्बारखौ सोलायथ'नो नाङा भुलावबो। मानो होनोब्ला बे पेमेन्टआ जोबोद गिदिर एमाउन्ट बोरैबा जायोब्ला नोंथांनि बेयो पेमेन्टआ एक्सपायार जालांगोन रिजेक्ट जालांगोन। भुलावबो नोंथाङा बेंक डिटेल्सखौ मालाबाबो सोलायग्रोनो नाङा। हमनानै ला नोंथांनाव जेसेखिनि डलारानो जाया मानो नाथाय फेल देखायबाय बे मासाव हाबनो गोनाङा हाबदिया फेल जाबाय फैगौ मासावबो फेल जाबाय बिदिनो खिन्थु इंक्रिज जालांगासिनो आर्निंआ बारायलांगासिनो नाथाय बियो फेल जागासिनो अब्ला नोंथाङा जेबो खालामनाङा डाइरेक्ट नोंथाङा फेसबुक मेटा सापर्ट टीमजों नोंथाङा खनसे रायलायग्रो। मेटा सापर्ट टीमजों नोंथांनि प्रब्लेमखौ खिन्था बिथाङा मा सल्युसन होयो आरो बेयावबो जायाब्ला नोंथाङा बेफोरबायदि साननाङा दे जाला आं बे पेमेन्टखौ मोनला होननानै मोनो जायो ओरै जाया जाखायो जिखुनु बे पेमेन्टआ बेंकनि बेंकआव हाबफैगोन नाथाय बायदि बायदि प्रसेस नोंथाङा खालामनांगोन खिन्थु प्रसेसा बे मोनसेयानो ओरै जाया ओरै नोंथाङा कन्टेक्ट खालामनांगोन जे सोरबा बेफोरबायदि खामानि मावनाय दं नामा सोरबा सासे ओरैबायदि मानसिखौ नोंथाङा हमनांगोन जेरावनोखि बिथांनि फैसाया फेल जादोंमोन नाथाय दा एकाउन्टआव हाबफैफिनबाय बियो माब्रैहाय कारेक्सन खालामनाय नोंथाङा मिन्थियाब्लासो दै बेफोर कारेक्सन खालामनायनि बा बेफोरखौ प्रसेसखौ मिन्थियाब्लासो नोंथाङा बेफोरबायदि मानसिखौ लोगो हम जाय मानसिना सिगांबो बेबायदि फेल जाखांबाय आरो फेल जाखांनायनि उनाव मोजां खालामफिननानै उनाव बे एकाउन्टआव फैसाया हाबफैफिननाय बेनाबो सिगां नोंनि बायदि प्रब्लेम जादोंमोन बेफोरबायदि मानसिखौ नोंथाङा हमनांगोन। नोंथाङा गोबां गिदिर गिदिर इउटिउबार्स दङ जाय बिथांमोना फेसबुकनि खामानि मावो नोंथांमोना बेखौ हम बा नोंथाङा डाइरेक्ट आंजों नोंथाङा कन्टेक्ट खालामनो सानदोंबा बे केसखौ जुदि आंनि आखायाव हरनो सानदोंब्ला बेखौ आं एक्सेप्ट खालामगोन आं नोंथांनि खामानिखौ मावनानै होगोन आरो नोंथांनि खामानि मावनायनि थाखाय सिगाङावनो बुंखायो बिनि थाखाय आं फिस लानाय जागोन। स' लोगोफोर नोंथांमोना बेफोरबायदि प्रब्लेम जादों होननानै गोदावनानै थानो नाङा बा जानला मानला गाव रोङाब्ला जेबो खालामनो नाङा भिडिअ नायनानैबो बुजियाखैब्लाबो जेबो खालामनो नाङा डाइरेक्ट कन्टेक्ट खालाम सोरखौ कन्टेक्ट खालामो गिदिर गिदिर इउटिउबार नाथाय गोसोआव ला जानला मानला सिनायै मिन्थियै बा गुबुन स्टेटनि बेफोरबायदिनो जानला मानला नोंथांनि आइडिफोरखौ हरलाबानै लालाबायनो नाङा बेफोराव गोबां फ्रड जानो हागौ। स' लोगोफोर जायगायावनो गोबां बेफोरबायदि प्रब्लेमनिफ्राय जेलिनाय मानसि दङ आरो मोजाङै दा सिडिउल खामानि मावलांनाय मानसिफोर गोबां गिदिर गिदिर मानसिफोर दङ फेसबुक इउजार्सफोर दङ बिथांमोना मिन्थिगोन अबियसलि बेफोरबायदि प्रब्लेम जायोबा मा जायो। नोंथाङा अनलाइनाव खनसे बिनि सोमोन्दै भिडिअ बानायनानै हगारजागोन नोंथांनिया शेयार खालामजागोन नोंथांनि प्रब्लेमखौ सोरबा सासे नङा सासे नोंथांनि केसखौ हेन्डेल खालामगोन अके डाइरेक्ट नोंथाङा आरो जुदि बेफोरबायदि खालामालासिनो आंनो बे केसखौ आंनो दैथायहरनो होननानै नोंथाङा सानो अब्ला नोंथाङा आंनोबो दैथायहरनो हागोन नाथाय नोंथांनि बेंक एकाउन्टआ गोमानानै थाङा माब्लाबाबो गोमानानै थाङा नोंथांनि बेंक एकाउन्टआव बे फैसाया हाबफैथारगोन अके। बिनि एकाउन्टखौ जुदि फेल जादों होननानै आरो सोलायनानै उनार नेम बायदिसिनाखौ सोलायनानै होयोमोनब्ला बे पेमेन्टआ बिथांनि एकाउन्टआव हाबफैनाय नङामोन अके। आं बिनि
प्रब्लेमखौ बिथाङा आंनो खिन्थाहरदों आंखौ ट्रास्ट खालामनानै आरो आङो चेक खालामदों फाइनालि बिथांनि बेंक एकाउन्टआव फैसाया हाबफैबाय आं ओरैबायदि खुसि मोन्दों माने फैसाया आंनि एकाउन्टआव हाबफैयाखैब्लाबो जाय बिथां अजय बर' नैबे फंबाय बे फंबायनि एकाउन्टआव बे फैसाया पेड जाबाय दा आङो खुसिखौ बिनि थाखाय मोन्दों जे आङो बिथांनि प्रब्लेमखौ सल्भ खालामना होनानै ओरैबायदि खुसि मोन्दों बेयो बिसिखिनि डलार हाबफैदों बिनिफ्राय बेसेबांबा डलार आंनि एकाउन्टआव हाबफैनाय बायदि आं मोननानै लादों स' थेंक गड आरो थेंक इउ फंबाय नोंथाङा आंनो बे टपिकनि सायाव भिडिअ बानायनायनि मौकाखौ होनायनि थाखाय स' लोगोफोर इन्जय आरो कंग्रेचुलेसन्स बावहरो आं फंबायखौ जोबोद खुसि मोन्दों नोंथांमोना नायनो हागोन अजय बर' आरो गोबाङानो बिथांनि चेनेलखौ इउटुबावबो नायो आरो फेसबुकावबो नायो गोबां भाइरेल जाबाय थायो बिथांनि भिडिअआ बिथाङा आरो जोबोद मोजां भिडिअस बानायो नोंथाङा खनसे बिनि भिडिअखौ नायोब्ला नायबायनो थानो गोसो जागोन माने मोनफ्रोमबो भिडिअखौ आरो गोदाननिफ्राय गोदान भिडिअ नायबाय थानो लुगैगोन जेरावनोखि मोनसे भिडिअखौ आं प्ले खालामनानै नोंथांमोननो होनो सानो जेरैहाय नोंथांमोना नुगोन बिथांनि भिडिअसआव आं क्लिक खालामगोन नैबे भाइरेल भिडिअखौ आङो क्लिक खालामनानै आं प्ले खालामगोन बेहाय আপোনালোকৰ সন্তানো এনেকুৱা ডিস্টার্ব দিয়ে নেকি যদিহে দিয়ে এই ডিস্টার্ব দিয়াৰ পৰা কেনেকা ৰক্ষা পৰিব আজি মই আপোনালোকক নিনজা টেকনিক এটা দিম আৰে क्या करूंगा इसका अब तू गया बेटा अब तू गया देख मेरे साथ अन्याय हुआ नो भेरि गुड स' लोगोफोर बेफोरबायदिनो नोंथाङाबो क्रिएटिभिटी मोनसे गावनो इउनिक कन्टेन्ट इउनिक माने मोनसे क्रिएटिभ खालामनानै नोंथाङा भिडिअ बानायनो हागोन बिथांनिफ्राय सोलों बिथाङा माबायदि टपिक माबायदि माने बानायदों माबायदि भिडिअस बानायो बिथांनिफ्राय सोलोंनानै इन्सपायार जा आरो नोंथाङाबो बेफोरबायदि माबाखौ फल' खालामलांबाय था बोरै भिडिअ बानायो बोरै माबायो एडिटिं बायदिसिना बेफोरबायदि आवाज बोरै होयो अके स' बेफोरनि सायाव माबायदि रिल्स बानायो रिल्स भिडिअखौ माबोरै एडिट खालामनांगौ बिनि सायाव नोंथाङा भिडिअ नांगौबा कमेन्ट खालामना खिन्थाबा बिनि सायावबो आं भिडिअ बानायगोन आरो लोगोफोर फंबायखौ सापर्ट खालामनो दाबाव जाहाथे बिथाङा आरो साबसिननिफ्राय साबसिन हामसिन भिडिअ बानायलांबाय थानो हायो आरो फाइनालाव आं बे खोथाखौ बुंनि फंबाया एसेखिनि डलार मोन्दों होननानै नोंथांमोना जाज खालामनाङा बिथांनाव जाबो बेफोरबायदि भिउस फलोवार्स गोबां फैदोंब्लाबो जिखुनु भिडिअस भाइरेल जानायनि थाखायसो बेफोरबायदि आर्निंखौ जोङो बांसिन बुरजानिफ्राय बुरजा खालामनो हायो भिडिअस भाइरेल जायोब्ला नोंथांनि भिडिअआ भाइरेल जायाखै आर्निं खालामनो हानाय नङा होननानै नोंथाङा बेफोरबायदि साननो नाङा खम फलोवार्सब्लाबो आरो खम भिउस फैब्लाबो आर्निं खालामनो हायो गोबां नियम निथिखौ नोंथाङा फल' खालामलांबाय थानांगोन नोंथाङा मिथिलांबाय थागोन आर्निंखौ नोंथाङाबो खालामनो हागोन बेफोरबायदिनो बिनिफ्राय बांसिन आर्निं खालामनो हागोन होननानै नोंथाङा सानना लानांगोन बिनिफ्राय साबसिन हामसिन भिडिअ बानायगोन आंबो होननानै नोंथाङा सानना लानांगोन अब्लानो नोंथाङा गोबां आर्निं खालामनो हागोन अके लोगोफोर स' फंबायनाव जोबोद खस्थ'यै सोलिदोंमोन बिथाङा थाखा फैसानि थाखाय आरो प्रब्लेमबोमोन गावनि स्ट'रिखौ आंनो मोजाङै खिन्थाहरदों स' लोगोफोर बिथांनाव माने इसोरा हरबाय बे रांखौ जोबोद धन्यबाद थेंक गड आं इसोरनि सायावबो आङो जोबोद साबायखर आङो बावहरबाय स' लोगोफोर नोंथांमोना मिथिनो हायो जे फेसबुक इउटुबनिफ्राय पेमेन्ट मोनोब्ला जोङो इसेबां जे खुसि जायो आरो बिथाङा इसेबां जे खुसि जादों दा जाहाथे बिथांनि बे रांजों बिथाङा आरो गुबुन मोनसे मोजां खामानि मावनो हालांथों होननानै जोंबो सानो आरो बयबो सापर्ट होलाय गावजों गाव स' लोगोफोर भिडिअआ बेखिनियावनो भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामदो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेलनि नटिफिकेसन खालामदो फंबायखौ आरो फल' खालामनो दाबाव आरो आंनि चेनेलाव फार्स्ट टाइम फैदोंबा चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै बेलनि नटिफिकेसन खालामना होदो जाहाथे बेफोरबायदि इनफरमेटिभ भिडिअ नोंथांमोना नुबाय थानो मोनो अब्ला लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ टाटा बाय बाय एन्ड टेक केयार